Anh này là thằng mấy cái khởi đi chú bắn buri. मैगंखौनो सायखाङाखै आखायानो बौना होदोंमोन नै आं नुखायाखै इयाव माबायदि दोङो मा दोङो हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि माइदांथि बर' इउटुब चेनेलाव नै लोगोफोर अखाबा बिदि अखा ओमफ्राय आंनि पार्सेलबो फैनो गोनांमोन आरो ओमफ्राय माथुआ दा लायनो थांदो आंनि पार्सेलखौ बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर अखा नै अखाया ओमफ्राय नै मैगं खायदोंमोन आं जोगोनार बिजौ ओमफ्राय बेयाव मायबा मायबि बुथुमनाय खारै जागोन थाव जायै जायै उदैफोरा माबा जाजोब्बाय जिबो माखासे सुदोंमोन नै थिखांजोबनांबाय आरो अखा नायदोनो भिडिअखौनो लोगोफोर भिडिअखौनो खालामनो बिराद बाथारबाय आरो दाख्लै खाननैसो भिडिअ जायाखैमोन ना बेयावनो वाट्स टाइमानो 400 मानि खमायना थादों ओंखायनो बिराद बाबाय आरो भिडिअ खालामनो आं दा मैगंखौ सायबाय थानोसै आङो नै दोंसेल'सो सायदोंमोन इयावनो अखा हानानै अखायाबो गोसा हासोबाय ओमफ्राय नै जलफि दंफाङा बिबार बारसिदो आरो ओमफ्राय आथाबो दानबायना खम जाबाय अखायानो नै जि गोसा आंबो दाबो सायखाङाखै मैगंखौनो सायखाङाखै आखायानो बौना होदोंमोन नै दा माबाबाय ओइ टेपखौनो लगायना लादोंमोन नैबे गोबौथारसै खाया ओमफ्राय नै जाबाय नै पार्सेल मोनफैबायनो माथो लायनो थांदो ओइ नै माथो लाना फैबाय रनि कालारानो बेलेगसोनो नायनि खाथियाव लाबो गोसोम नामा गोसोमथार नङा गोसोम नंगौ जानो नोंना आलादा लागोन गोसोमसो थांनायनि थेवबो फैजाबाय जा नोंना लागोन दे नो माला मोनफैगोन नेबाय थादों थांबाय आं नोंनाव गोसोमै नै इदि मोजां आयु ममिनि बायदिसो गानना नायनो हलाय सोना नायनो खेबसे बोरै जाखागोन जानजायखौ नायनो जानजायालाय लो अखा हानाय बोथोराव स्नेक्स आं सोना नायनो होनना फैखादो जियानो हार जालाय आंनाव बिहरनानै फैया बिहरना फैयो मोजां फैदों दा आं बिहरनो गोनां आथिं गास'खानो नों Enggak langsung buka juga, langsung sangat oh iya. Matu kan lagi matu kan. Pisali, sarwani pun oke kan. Nggak sakit juga loh. Jangan dia orang kalau kak. Kalau kata kok. Anak lagi jangan, baik saya kada di sana tuh pangai buri. Cancel. Bisa bisa kan yang bagus juga. Udah lagi. Nang sakit ya nih. Lihat sakit tidak? Bandung nan balado itu lalu di bampang kita kan nafin. Nah ini udah tangnya amgen जायखिया ini kan नायदोंमोन माथो आइखौ लायोबा लाथोसै इयो 670 आरो नै लोगोफोर आरो मोनसे गिफ्ट नायलायनोसै जोंहा फिसालानि खुलिना नायनि आं नुवाखै दिसन नै आं नुखायाखै माबायदि मा दोङो गुवाहाटीनिफ्राय माबानाय आरो नुयाखै जोंहा नायगोन हाबै सेखा ayo nih aku cek lo ya oh ya wah bilang mana apa itu bilang gini sih dek oh sih kayak aku nggak sadar ini sih orang ini sih nih bisa kan sih oh ini sih kenal ya sudah nggak cukup boleh bisa ya bisa naik habis kok kurang lah oh di sini habis naik kok kamu ngomong deh dia bisa bilang kamu kau narik ya iya nih malu ya ini mana tuh sabun sang coba ini mana tuh ini mana mulai मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सय खात्ता Baik lah, naik sih. Tahu sih Neo tuh kotoran kayak gitu. Salah lagi. Ini tahu kan aja. Tahu, kok hasilnya sama itu? Sam berarti Kok hasilnya sama orang tahu ya? Ya. Gitu. Kan dulu, oke deh. Besok pakai nih. Kurang itu dulu. Ini kan kali ya. Ini lima ratus tuh sih. Ini nggak bisa kayak. Ada. Akhirnya ke bulan berapa itu kan? Benar ya. Sudah nunggu. Iya mah iya Sudah bawa kayak. Cái nama này thì cái nama hai cứ đây này này nó bảo lẽ rồi. Đây cái này thì đang cái nama. Cái nồng à bây giờ. À theo cái này chứ. Ini lu tuh nó bos lah. Ayah. Oh. Sana ya. Ada apa enggak?
आंनि न'आव थांना जानांसिगोन आं माबालै खुदै गबाफोर बे फिल्म मा होननानै नायदों आं आखायाव गाननायसो जां साननानै खाबादि गानहोजोबगोन नालाय खुदुंबो गानहोजोबगोन खादुआ मा खालामो मोनसे नैबे मा माबाया माबाया एसे माबादो जांनि गलांजों बारना बारग'लाखै नै बाय लंपेन्टआबोथ' दय फ्लिपकार्टनिया गोसोमसो फैबाय माबा खालामनायाव माबासो फैबाय आरो दान खालामफिननाय जाबाय माथु माथु मोनसे सोर माथुलाय ब्लगाव माथु मोसानाया गावब्रें गावजें रागा जोंबा खानाया गावजें जायो माथुआ नुदों गावनि नामखौनो गावजें होना लायो बेखौबो साफाय गावब्रेंआ इनो yes I am गावब्रें माथु गावजें सोरबा सिनायो नामा गावब्रेंखौ माथु गावजेंखौ कलेजाव नुबाय थांबा सिनायबाय नों गावजेंसोनो नों मोनो नामा रिल्स बानायसिदोंमोन जोङो रिल्स बानायखांबाय जोङो दालि दांदो रिल्स बानायखांबाय